सिनियर सेकेन्डारि स्कुलाव 2022 मायथाइयाव हायार सेकेन्डारि जोबथा आनजादाव आर्ट्स आरो साइन्सआव जायफ्रा टप 5 मोननो हाबाय बिथांमोना मोनसे मोजां हाबाफारिनि गेजेरजों दिनै बरायदों आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों। जों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे खोथाखौ जों गोथौयै फोथायो जे बर' हारिया जुदि दावगानांगौब्ला बर' हारिया जुदि जौगानांगौब्ला सोलोंथाइनि गेजेरजोंसो बर' हारिया जौगागोन आरो बेनि थाखायनो जोंनि जे जेनेरेसन जोंनि जायफोर फरायसाफोर दङ स्कुलाव फरायनाय कलेजाव फरायनाय इउनिभारसिटियाव फरायनाय बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादा थुलुंगाखां होनो थाखाय जों बोसोरफ्रोमबो बिथांमोना मोजां जायफोर उथ्रिसारनो हायो बिथांमोनखौ जों बरायो आरो जों मिजिंथियो आथिखालाव जों नुदों दुलाराय बर' फरायसा आफादा जों हिसाब खालामदोंमोन बर' हारियाव दाबो लेखा रोंनायनि अनजिमाया अनलि 50% माने जों 100आव 50 जनाल'सो लेखा रोङो 50 जना जों दाबो लेखा रोङा ओंखायनो बे अनजिमाखौ जों बोरै जों अगायहोनो हायो जों बोरै बांहोनो हायो बेनि थाखाय फैबाय थानाय 2 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावनो थाखाय जों मोनसे थांखि लानाय जादों। लोगोसे आथिखालाव जों नुनो मोन्दों बिटिसि ओनसोलाव बा बिटिसिनि बाहेरायाव बर' बिजोंजों फरायनाय माखासे फरायसाफ्रा दासिम माखासे लेखाखौ टेक्स्टबुकखौ मोनफुंनो हायाखै दा बिनि सायाव एक्स'आ माबायदि इनिसियेटिभ लादों लेखा मोननायनि बेलायाव सम बायदियै लेखा मोनै बेयो बिराद मोनसे गिदिर जेंना बर'फोरनि थाखाय आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' थुनलाइ आफाद बे बेलायाव जों अरायबो जों गोख्रों नोजोर होदों आरो जोंहा आवगायाव सेबामोन बेवहाय एकाडेमिक अफिसार गैयामोन खिन्थु जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा जों बेखौ नाङै एकाडेमिक अफिसारखौ जों मोननो हादों। दाबो NCERTआव जोंहा माने प्रफेसार सासे गैया बेनि थाखायबो जों नांबाय थादों आरो जोंहा ट्रान्सलेसन खालामनायावबो एखमब्ला मा जायो एसामिस मिडियामा कमप्लिट जानायनि उनावसो जोङो ट्रान्सलेसनखौ बर' खालामनो होनाय जायो आरो ट्रान्सलेसन खालामनायाव जोंहा एसे लेट जायो आरो बेनि थाखाय जोंनि एकाडेमिक सेसना स्टार्ट जानायावबो जोंनि लेखाफ्रा सम बायदि मोनफैया दा बेफोर जेंनाखौ जों गैया खालामनो थाखाय आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर उर्नेस पेगु आरो गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा जोङो गोबां खेब जोङो खावलायबोदों आरो बावैसो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों बर' थुनलाइ आफादा बर' बिजोंनि जेंनाफोरखौ जों सुस्रांनो थाखायनो आरो जायफोर जेंनाफोरा दायो नुजाबाय थादों बेफोरखौ बोरै जों गैया खालामनो हायो बेनि थाखाय लोगो हमनानै बिथांजों सावरायनायनि बाथ्राखौ जों सानगासिनो। लोगोसे माखासे फरायसालि बा फरायसालिमाफ्राव बिदिनो माखासे फोरोंगिरिफोरनि माखासे आंखाल जानानै थानाय माखासे मासिफोर दङ बेफोरखौ फिलआप खालामनो थाखाय एबसुनि माबायदि इनिसियेटिभ जादों? जों नुदों दाबो बर' बिजोंनि गोबां माने सरकारि स्कुलाव सासे फोरोंगिरिजोंनो फोरोंथाइ राहाखौ लाबाय थानाय नुदों आरो बेखौ जों बारे गोबां खेब जोङो जायफोर फरायसालिफ्राव सासेल' फोरोंगिरि दङ बिथांमोनखौ जोङो हानायसिम फोरोंगिरि थिसननो थाखाय जोङो खावलायबोदों आरो जों बावैसो बिटिसि सरकाराबो LP आरो ME थाखाय जे मोनसे टेट जालांबाय बेनि थाखाय बिथांमोना फोरोंगिरि थिसननायनि जि लाहार फाहार बेखौ खालामबाय थादों। आं दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंनो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथां आरो इडुकेसन बिफाननि EM रबिराम नार्जारि बिथांमोनखौ खावलायनो नागिरदों जे नोंथांमोना हायोब्ला थाबैनो बर' बिजोंनि जायफोर सरकारि स्कुल दङ बेयाव जेराव सासेल' फोरोंगिरि दङ बेवहाय थाबैनो गोबां फोरोंगिरि थिसननाय राहाफारिखौ लानो थाखाय जों खावलायदों मानोना जों नुदों सासेल' फोरोंगिरि थानायखायनो गोबां जोंनि बर' हारिनि जायफोर माने एसे सांग्रां गारजेनफोर दं बिथांमोना बर' बिजोंखौ नागारनानै गुबुन बिजोङाव जों होनायखौ नुदों आरो बिनि जाहोनखौ जोङो एकमात्र जों नुहुरदों जे सासेल' फोरोंगिरि थानायनि थाखायनो जायफोर एसे गोरों जायफ्रा एसे सांग्रां बिमा बिफा बिथांमोना गुबुन बिजोङाव गावनि गथ' गथायखौ फरायनाय नुदों। जों सानो बर' बिजोंनि जेंनाफोराव जुदि मोजां सुस्रांजायोब्ला जोंनि जायफोर दाबो सरकारि जायाखै स्कुलफोरा सरकारि जायोब्ला आरो सरकारि स्कुलफ्राव सासेल' फोरोंगिरियाव जुदि 2-3 फोरोंगिरि जायोब्ला जों सानो बर' बिजोङाव फरायनाय जि अनजिमा जों बेखौ बांहोनो हागोन होननानै जों सानो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि थाखाय फैबाय थानाय 2 बोसोराव जोङो बर' बिजोंनि फरायसालिफ्राव फरायसाफोर अनजिमाखौ बांहोनो थाखायनो जों खामानि मावगोन आरो बे बेलायाव आङो जायफोर जोंनि बिमा बिफाफोर दङ जे मोनसे हारिया बुहुमाव जुदि मोनसे आबुं हारि महरै सिनायथि मोननांगौब्ला बिनि राव बिनि बिजों बिनि थुनलाइ आरो बिनि जौगा हारिमु बेयो दावगानांगोन
आरो बर' हारिनाव बे मोनब्रै जिनिसाबो दङ जों बोरै दावगालांनो हायो बिनि थाखाय गासिबो जोंनि जायफ्रा आफादफोर दङ खामानि मावनांगोन बिमा बिफा दङ खामानि मावनांगोन जायफोर फरायसाफोर दं बिथांमोनाबो खामानि मावनांगोन आरो बर' बिजोंखौ फोथांना लाखिनाया जोंनि बर' हारिनि आखायावनो दं ओंखायनो आं गासै बिमा बिफाफोरखौ जेसे हायो गावनि गथ'खौ बर' बिजोङाव फरायनो थाखाय खावलायहरबाय लोगोसे गुदि फरायसालिफोर बा एम इ स्कुलफ्रा माब्लाबा जों नुनो मोनो बर' बिजोंनि गेजेरजों माने बर' माखासे सरकारि इनस्टिटिउटफ्रा थैलांनाय दा बेफोरनि जाहोना माबायदि जानो हागौ आंहा सना गोरोन्थिबो जानो हागौ आसाम सरकारा 2022 मायथाइयावनो मोनसे बिथांमोना खिदान्थ' लादों केबिनेटआव मोनसे खिदान्थ' लादों जे आसामाव आरो माने बिमा रावनि स्कुलखौ माने आरो सरकारि खालामनाय जाया होननानै बिथांमोना मोनसे थांखि लादों आरो बे थांखिखौ जों खोनानाय लोगो लोगो बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आसु आरो अखम खाद्य सभा जों मोनब्रै दोलोआ आसामनि गिबि मन्थ्रिनो जों 10टा मोनसे डिमान्ड हरदोंमोन आरो बे डिमान्डखौ लानानैनो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा जोंजों सावरायदोंमोन आरो सावरायनायाव बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जे आसामाव नांगौनिख्रुइबो बांसिन फरायसालि दङ आरो नांगौनिख्रुइबो बांसिन फोरोंगिरिफोर दङ ओंखायनो बे सरकारि स्कुलफोरखौ सरकारि खालामनाय जाया अब्ला बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'मोन अब्ला बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जे नोंथांमोना जि खिदान्थ' बे खिदान्थ'खौ नोंथांमोना लाबाय नाथाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि जि मोनसे सुक्ति जाबाय बिटिआर सुक्ति जाबाय बेवहाय मोनसे 6.3 दफा दङमोन बे दफानि गेजेरजों बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ सरकारि खालामनाय जागोन होननानै नोंथांमोना जे बेवहाय मोनसे दफा लाबोनाय जादों बेखौ आसाम सरकारा मावफुङो ना मावफुङा अब्ला बिथाङा मोनसे क्लियार बाथ्रा बुंदों आरो जे जों बिटिआर सुक्तिनि 6.3 दफाखौ जोङो मावफुंनाय जागोन बिथांमोना खोथा होदोंमोन आरो बिनि थाखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जों दाख्लै 23 तारिखआवबो रिभिउ मिटिं जादोंमोन रिभिउ मिटिंआव जों बेखौनो फिन बुंदों जे 6.3 दफाखौ थाबैनो मावफुंनानै बर' बिजोंनि जे जेंना जाय बे सरकारि स्कुल दं बेफोर सरकारि स्कुलखौ थाबैनो सरकारि खालामनानै बर' बिजोंनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जों बिथांमोनखौ आरो डिमान्ड खालामनाय जादों आरो बे जेब्लासिम बे जोंनि जि डिमान्ड बे जाफुङा बै समसिम दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि सायाव जों खामानि मावबाय थायो माखासे समाजारि बिजोङाव जोङो दा नट अनलि बिटिसि आउट अफ बिटिसिनिफ्रायबो जोंनि बर' समाजाव माखासे संसार जानायनि बेलायाव आइजोफ्रा गावनि फिसाय गारना खारनाय